खुलुमबाय बे समाव मोनसे गोनांथार रादाब भुटाननि सिलिकन कम्पानिनिफ्राय गाज्रि रोखोमनि हांगार गोग्लैफैबाय थानायजों गोबां रायजोफोरा जेंनायाव गोग्लैदों। थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो तामुलपुर जिल्ला भारत भुटान सीमा ओनसोलाव थानाय बगाजुलि देलायस्रि बाजार आवजादगुरि मेनका बागान बायदि गामिनि रायजोफोरा माखासे जेंनाजों भुगिनांदों। भुटान हादरनि सामद्रुप जंखार जिल्लानि थारनिं साखाथिनि सिलिकन कम्पानिनिफ्राय ओंखारनाय कार्बन उखुन्दैनि खामनाय बेसादफोरा बारजों बिरबोफानानै जोबोद गाज्रि रोखोमै गोग्लैफैगासिनो दङ। सिलिकन कम्पानिनिफ्राय ओंखारनाय बे बिस गोनां हांगारफोरा गोबां रायजो राजाफोरखौ जेंनायाव खोख्लैदों। थाद'नाय गैयाजासे सानफ्रोमबो सिलिकन उखुन्दैजों लोगोसे हांगारफोरनि खामखोन्दा गाज्रि उखुन्दै आरो खामखोन्दा बेसाद गोग्लैनायजों हां लानाय थागिबि रायजोफोरा बायजोआव ओंखारनाय जाग्रा मुवा बेसादफोराव गोग्लैफैनायजों गाज्रि जादों। भुटान हादरनि सिलिकन कम्पानिनिफ्राय ओंखारबोनाय बेफोरबायदि गाज्रि उखुन्दैनि कार्बन बिरबोफानायखौ होबथानो थाखाय बे फेक्टरिनि जीएमनो आवजादगुरि गामिनि रायजोफोरा दिनै आर'जलाइ गथायदों आरो कार्बन हांगारनि गाज्रि उखुन्दै बिरबोनायखौ होबथानायनि राहा लानो खावलायदों। बेजों लोगोसेनो तामुलपुर जिल्ला बेंगिरि आरो खुंथाय गोहोनि सरकारखौ बेनि सायाव गोख्रों राहा लानो खावलायदों। बे जोंना भुटाननि जा कार्बन हांगार बे बुस्थुआ ओरैबायदि गोलैदोंना माने जानाय न' सिङाव लानानै ओंखामनि बे जेखिनि थौ दोखसि खुरै लोंनाय दै गासिबावबो गोलैदों आरो बिसिना मुस्रि थाङो मुस्रि सिङावबाबो हाबनानै ओरैबायदि गोलैदों बे बुस्थुआ माबा हां लानायाव बुहुद दिगदार मोनदों आरो दायो माने बे बुस्थुआ एकदमबारे मोनसे जायगायावहाय जेरैहाय दाखोरखौ सावोब्ला गफङो थिग बेबायदिनो ओरैबायदि उपद्रब गफंजोबदों बा गैया आरो बेखौहाय होबथानायनि थाखाय खुनु बेबस्था गैया। दा बेनि थाखायनो जों दा भुटान फेक्टरिनि सिमहाय जीएमनि सिमहाय मोनसे कमप्लेन लेटार होग्रोनाय जादों। बे कमप्लेन लेटारा 24 घन्टानि गेजेराव माबा जायोब्ला होबथानाय जायोब्ला जों बेखिनिखौ मानिनानै लागोन। जुदि 24 घन्टानि गेजेरावहाय होबथानाय राहाखौ लानाय जायाब्ला जोङो गुबुन बेबस्था लागोन होननानैहाय जों रायजोनिफ्राय डिसिसन लानाय जादों आरो दा बेखिनिखौ जोङो आवगायग्रोबाय। बिनि उनावहाय जोङो नायनि 24 घन्टानि गेजेराव मा राहा लायो फेक्टरिया भुटाननि कम्पानिया। बिनि उनावहाय जोङो थांनांगोन फारियै डिसि एसपि बिसिमनिसिमबाबो जोङो कमप्लेन लेटारखौ जों खोख्लैनानै होबथानायनि बेबस्थाखौ जोङो पाब्लिकआ लानो गोनां जागोन आरो बेखिनियानो। যিহেতু ফেক্টরি ইয়াতে বহি আছে ফেক্টরি হওয়ার পিছতে এতিয়া আমার গাঁও বাকীটো এইটো মানে আঙারকেইটা পৰি আছে এই কাৰণে এইটো আমি আজি এটা ভুটানত এইটো আমি দিলোঁ এটা দৰখাস্ত দিলোঁ যে আমি এনেকুৱা পলিউশ্যনটো আমাৰ তাতে যাব নালাগে বুলি আমি এটা দৰখাস্ত এটা দিলোঁ। এতিয়া ভুটান চৰকাৰে বা কি কৰে নকৰে, যদি নকৰিলে আমি আৰু বেলেগ এইটো ব্যৱস্থা আমি বেলেগ ল'বৰ কাৰণে এইটো আমি সাজু হ'ম। যিহেতু দিছোঁ এতিয়া দৰখাস্ত তাহাঁতে একদিনত তাহাঁতে সময় লৈছে। সময় লোৱাৰ পিছত আমি কালি আমি চাম, হোৱাৰ পিছত আৰু যদি নহয় তো আমি বেলেগ ব্যৱস্থা এইটো লোৱাৰ কাৰণে আমি বাধ্য হ'ম।